जोंहा फिसाजोआ सुबुंस्रिया जेनेबा जोनोमनिफ्रायनो खुगायाव राव गैया, खोमाजोंबो खोनानो मोना। अब्लाबो बे फिसाखौ जों जा एसे हायो होननानै गुदि फरायसालियावनो जों सोजेनदों। दस्रा प्राइभेटफ्राव जों सोनाय जायाखै, गामियावनो सोदों। ओमफ्राय बे फिसाया गावनि एसे एनै नाजानाय, गोसो होनानै नाजानाय आरो जोंबो एसे एनै दायथ' लाबाय, बेखौ माने फोरोंनो एसे जोंबो नाजानायजों दा नाजानानै नै एबार बे 2022 मायथाइयाव फिसाया इसोरनि अननायाव बे मेट्रिक एग्जामाव मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों। सेबानि मेट्रिक आनजाद, बेयाव बिनि जे फिथाइ बेखौ सेबाया थांनाय 7 जुन खालि फोसावनानै होबाय आरो बेबायदिनो माखासे फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिसार जानो हाबाय आरो माखासे फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हायासै। चिरां जिल्ला बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय मंगलियान चौधुरिपारा गामिनि सासे फरायसुलि, जायहानाखि खुगायाव राव गैया, बे बिनानावा दिनै मेट्रिक आनजादाव जिरायनानै उथ्रिसार जानो हादों। दा बेखौ बिथांमोननि जे बिमा बिफा, बिथांमोनहा माबोरै बेखौ जोथोन लानानै बेखौ फोरोंखो, दा बिथांनि जे बिमा बिफा, बिथांमोननिफ्राय आं माखासे बाथ्रा मिथिनानै लानो सिगांदों। खुलुमबाय। आंनि फिसाजोनि मुङा सुबुंस्रि नार्जारि। बिनि जोनोम अक्ट'आ 2003 नि 28 डिसेम्बर बेयाव जोनोम मोनदों। आरो बेबायदिनो जोंहा फिसाजोआ सुबुंस्रिया जेनेबा जोनोमनिफ्रायनो खुगायाव राव गैया, खोमाजोंबो खोनानो मोना। अब्लाबो बे फिसाखौ जों जा एसे हायो होननानै गुदि फरायसालियावनो जों सोजेनदों। दस्रा प्राइभेटफ्राव जों सोनाय जायाखै, गामियावनो सोदों। ओमफ्राय बे फिसाया गावनि एसे एनै नाजानाय, गोसो होनानै नाजानाय आरो जोंबो एसे एनै दायथ' लाबाय, बेखौ माने फोरोंनो एसे जोंबो नाजानायजों दा नाजानानै नै एबार बे 2022 मायथाइयाव फिसाया इसोरनि अननायाव बे मेट्रिक एग्जामाव मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों 3थि मासियाव। दा बिनानाव निजे उथ्रिसारनाय, बे उथ्रिसारनायाव नोंथाङा माबायदि गोजोननाय दं? गोजोननाय मोन्दों जों। जेनेबा दा फिसाया राव गैयाबाबो गावनि नाजानायजों आरो जोंबो एसे एनै हेफाजाब होनायजों दा 3थि मासियाव उथ्रिसारनो हादोंबाबो जों गोजोननाय मोन्दों। आरो जोंजों लोगोसे गामिबाबो आरो ओजों गावसिनि फरायसालिफोरनिफ्रायबो जों माखासे फोरोंगिरिफोरनि माबानायावबो नाजानाय, माखासे माबानायाव दैदेननायावबो फिसाया मोजां जादों खोमा होननानै जों सान्दों। गोजोननायखौलाय जों गोजोननाय मोन्दों आरो। बिनानावखौ बे लोगोफोरनि गेजेराव एबा दस्रा मानसिफोरनि गेजेराव माबा नासयनाय, एसे माबा बुंनाय बेबायदि जादों नामा? नासयनायाथ' आगोलाव सिगाङाव गाव खिन्थाफैबाय थायोमोन। एसे ओजों जोंनिया रावबो गैला जाबायबा एसे नासयनाय, सोरबा बिदिनो मोहेर दावहेर खालामनाय मानाय अनेक खालामनाय खिन्थाफैयो। ओमफ्राय अब्लाबो जों फिसाजोखौ दे जेबो नङा, मालाय गावसोर बानायनाया बानायबाय थाथों बेबायदि होननानै नों थांल' इरि होननानै माने बे थांला बायदि जानानै गाबनानैबो बुंबाय थादोंमोन बुंनाया। ओमफ्राय नैबे उन ससेयाव बेखौ माने जेबो बुंलायनायबो जायाखै आरो जेनेबा। ओमफ्राय बे मोजाङै मोजां थांनानै दा एबार माबायाव मोजाङै मोजां उथ्रिसारनायबो जाबाय आरो जेनेबा। बे आंनि फिसाजो सुबुंस्रि नार्जारिखौ आङो राव आरो रायज्लायनाय खोमा खुगा गैयाब्लाबो माने एसे मेगनथ' दं नालाय, ओमफ्राय आखाइ आथिं दंजोबो। ओरैनो फाव फेसन माबा मोनसेजोंबाबो, खुगा बुंदेरनायजों माने खोनायाबाबो फाव फेसनजों माने जा हायो बेयो माबा मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव एसे रोंनाय, माबा मोनसे गियान, गावनि गोसोजों माबा मोनसे गियान लाथोंसै होननानै बेखौ आङो जोंनि बे चौधुरिपारा, आं जेराव माबा खालामो बावहायनो टिचार मावनाय, बे आंनि बे गामि चौधुरिपारा मावरिया गुदि फरायसालियावनो आङो बेखौ आंजोंनो लोगोसे थांफा फैफा माने फरायसालियाव लांनानै माने सोलोंथाइखौ होनाय जादों आरो। अन्तत' बे हाबजेननाय माबाया 2000
7 मायथाइसोआव जागोन आरो बे गुदि फरायसालियाव थांफा फैफा आं बेखौ लांफानाय आरो फरायसालियाव। बेनि गेजेरजों गुबुन बेबायदि फिजिकेलि हेन्डिकेप थायो ना होमबा बिदिनो सोरबा बबा बबि बिदिनो हाबा बेंगा बेंगि बेफोरनि सायाव नों सारमोना मा बुंनो सानो? बेबायदि माबा अंगहानि माबा मोनसे बेफोरबायदि दा राव गैया बबा बेनि थाखाय एसे एनै माने डक्टरफोरनाव लांनानै सिकित्सानि माबाखौ लाया नङा लादोंमोन। जेनेबा फार्स्टआव गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन। ओमफ्राय बेवहाय बै समनि खोथा, बेवहाय थाखा फैसानि खोथा, ओमफ्राय बेयाव थांनाय फैनायनि गोजान माबा मोनसे बे डाक्टारफ्रा जेरै बुंहरदों बेबायदि थांलाय फैलाय खालामनानै जगाजग खालामनानै बिनि सिकित्साखौ मोजाङैनो गोरलै समाव माने लाफुंनो हानाय जायाखै। बेवहायसो बेबायदि जानानै थाखो ना माखो ना बले मोजां जागौमोन आसा थानाय जादों आरो न'खरनि रांखान्थि आरो बे समाव आंनि बे साख्रियाबो जानाय जाथ'वाखैमोन। बेवहाय रांखान्थिनि आंखालाव माने बे गथ'खौ आङो सिकित्सा लानायाव माने फेलें जादों। बिनि थाखाय दुखु थादों आंहा जिउआव। माने बे फिसाखौ माने मोजां खालामनो हायिया बे जोबोद दुखुनांथाव जादों आरो। सुबुं माहारिनि गेजेराव फ्राय थाखायो होननानै मोनथिखानायानो दं आरो फ्रायनावनो माने जायखौ नारसिननो हायो माबा मोनसे बे नारसिनलायनाय माबा मोनसे हेव खालामलायनाया बे थाखायो। माने बे हिसाबै बे बिथिङाव माने फ्राय बिदिनो बुंनाय एसे नेग्लेक्ट खालामनाय माबाफ्रा थायो। खोथा बाथ्राखौ बिदिनो खोनाया नङा खोनायो। माने बेफोरलाय बहा मा उदायनो बहा मा जानो बेफोरबायदिजोंलाय बेफोरबायदिया बुंनाया दङ आरो थाबोदों, बेबायदिखौ खोनाबोदों। जायफोरा नाखि डिसेबिलिटि माने अंगहानि बा बेफोरबायदि फुरा सासे सुबुंनाव जाबायदि थानांगौ बेफोरबायदि गैयिखौ जायबा जाय नाख्रेबो माने साननो हागौ अनेकआ। माने जायफ्रा अंगहानि जायफ्रा बबा बेंगि बिसोरनि गेजेराव माने माखासेया गोग्गा बेबायदिखौ सानना लायो फ्राय सुबुंफोरा। नाथाय दिनै फोरमान जाबाय जोंनि बे फिसाजोनि बेलायाव दिनै बिनि नाजानाय आरो जोंनि नाजानायनि गेजेरजों फिसाजोआ दिनै खोमा गैया माने खोनाया, एसेबो खोनाया। ओमफ्राय फारसेथिं बियो राव रायज्लायनो खुनु हाया आरो थेवब्लाबो बियो गावनि गोसोजोंनो मेगन आरो गोसो आखाइनि लिरनाय आरो मेगनजों नायनानैनो दिनै बियो गावनि गोसोजों दिनै बे 10 थाखो मेट्रिक पास जानो हानाय जाबाय। दा बावहाय मानसिफोरा सानदोंमोन बेलाय बहा मा फरायनायाव दावगानो बेबायदि साननो हागौ आरो मानसिफ्रा सानदोंबो जायबा जाय। खिन्थु बे नङा। दानि दिनाव माने जायहानाखि गोसो गोनां बेयो माने गासै माबायाव उथ्रिसारनो हायो बे फोरमान जाबाय आरो। दा जोंहा फिसाजोआ गोसो गोनां आरो जोंबो एसे एनै सोलोंथोंसै रोंथोंसै होननानै जाखिनि दा बे हाइ स्कुलनि माबाखौ जोबथा माबासिमखौ माने फोरोंनाय जादोंमोन। दा फिथाइया थायनाय जाहैबाय, दा उथ्रायनो हानाय जाबाय। दा बे आरो नैबे गोजौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय दायो आं दाबो आंनि माबायाव साननाय दङदि माने बियो खोमा खोनाथारा नालाय आरो फारसेथिं बियो राव रायज्लायनो रोंथारा। दा बावहाय माने थांनाय फैनाय ओमफ्राय लोगो दिगि सोलिनांगौआव एसे आख' फाख' नुयो। दा बेखौ साननानैनो आङो दायो गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय एसे माने उसुबिदा मोननानै दङ आरो।